आं सानो बे सरकारनि मोनसे थांखि जे रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर सुक्ति खालामग्रा सासे सुबुं सासे दैदेनगिरि आरो बिथाङा कर्टनि अर्डार मथे दिनैहाय जोबथेसालियाव दंबाय थायो दा बिथांखौ बख'नो थाखाय सरकारा जथेस्थ नाजाबाय थादों आरो बिटिआर सरकाराबो आरो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्रायबो बिथांखौ बाहेरायाव लाबोनो थाखाय रायजो राजानि खाथियाव लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों बुंबाय थानाय जादों बेनिनो मोनसे राहा हिसाबै दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ गुवाहाटीयाव बिथांखौ दिनैहाय मोनसे डिजाइनेटेड मोनसे जेल सरकारा दिनै बानायनानै रायजोनि खाथियाव दिनै लाबोनो नाजादों बेबो आयेनगत भाबै जिखिनि लामा दं बेखौ सरकारा खालामबाय थानाय जादों खारन दिनै बिथांखौ गहोनो होनबाबो सरकारा हाया आरो जों रायजो राजा बिथांखौ थाबैनो मोननो लुबैबाबो जों हानाय नङा खारन बे कर्टनि गेजेरजों मोनसे सिद्धान्त कर्टखौ बयबो जों मानियो आयेनखौ जों बयबो मानियो दा जों आसा थिदों जे बिथाङा लासै लासैनो रायजो राजाफोरनि खाथियाव फैनायनि लामाखौ लासै लासैनो मोनगोन आरो बिथांनि जे गुवाहाटीनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव लाबोनायनि जि सिद्धान्त बेखौ जों बरायो आरो आं सानो बे लासै लासैनो जाफुंसार जालांगोन ना आं सानो बेवहाय जायगाखौ लानानै जों कन्ट्रभारसि जानो नाङा टारगेटआ जोंना मा बिथांखौ बाहेरायाव लाबोनाय जोंना उद्देश्यआ बिथांखौ बाहेरायाव लाबोनाय दा बेवहाय बिथांखौ चिराङाव दोननाया थिग जागोन ना क'क्राझाराव दोननाया थिग जागोन ना उदालगुरियाव दोननाया थिग जागोन बेफोर इसु जानो नाङा जेरावखि थाया थाफैथों रायजो राजानि खाथियाव थाफैथों बेखौ जों बयबो हास्थायबानो जाबाय आं बेखौ सानो